लाबाय माथो देन्जार आया देन्जार मोसाबाय मेहरा सेकेन्ड हौवा गोदान हेलौ लोगोफोर नोंथांमोननिसिम दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय दानो थांनो नागिरदों जाहैबाय दिनैथ' बर' राइडारनि हाबा जाहैबाय बेयावनो आं हाबा जाहैनो थांनो नागिरदों बे सासे फंबायखौ आं नेगासिनो दं आरो एसे लिंलांफानायसै आंखौथ' मैयानो लिंहरदोंमोन माने ओमफ्राय एसे उसुबिदानि थाखायहाय थांनो हायाखिसै सम मिलायलायियावहाय दिनैहाय थांसिगोन आरो नङाबा मैयानो थाङाखैमोन गाज्रि दामोनसै बा मैया सफैनो थाखायहाय दिनैहाय थांसिगोन बे आं सासे फंबायखौ नेगासिनो बेवहाय सानैजों थांसै आरो जों हाबा जानो वेलकाम ब्र' बर' राइडारनि हाबा जाहैनोसै दा सानैजों थांनायसै नै फंबाया फैबाय अमा गोदान थागासिनो अमायाथ' मैयानो गोदान थांबायनो दा जों जाहैनायसै आरोखि लेट्स ग' दा जों थांनायसै दायो ओंखारबाय नै लोगोफोर लेखा मोनहां जाबाय बिथांनि गामियाथ' माबा जाहैबाय बुरि जाहारावहाय ओरैहाय आइ पवालि पिकनिक स्पटजों थांनायसै जोङो बेखौ बारलांनांगौ आइ पवालि पिकनिक स्पटनि साहा आरो थुक्राझार डाइरेक्ट थांदो थुक्राझारनिफ्राय साहा दावखोलांनो मोनहैगोन बिथांनि न'खौहाय जों दा थांगासिनो नै बे दा आइ पवालि पिकनिक स्पटआव मोनफैबाय जों नै दालाङा नै दासिमबो अयथासार मानसि जायोलै थांनाया थिग नङा बाहाय जायो बिराद मानसि बर' राइडारनि नङा नै जों दैलाम बारनांगौ आरोखि जों दा दालाङाव गाखोबाय नै मानसिया एसे खमसैलै नै पिकनिक स्पटआवहाय दाखाला फुरा बुंजोबनोमोन नैबे बैग्रि बागाना एसे खम जाबाय बेवहाय बर' राइडारनि दखानखौथ' नैबेयावनो जाहैबाय इनि दखाना ओमफ्राय ओरै हाबलाङा दं नै बेलाय हाबानि माबाया नै बुफेनलान नै दिस वे आरोखि ओरै थांनांगौ नैबेजोंहाय बे इसिनि दखान नै ओरै थांनानै माबा मोनहैसिगोन हाबबाय जों दा ससे थांनानै मोननायसै आरोखि न'खौहाय बैयावनो नै नुहुरजोबबाय हाबाखौहाय ओइ नै खुवाफोरजोंलै बांद्राय मोजां नुहुरा नै बेयावनो हाबाया ओरै गिदिंलांनांगौ बैयावनो नुबाय लोगोफोर नुबाय हाबा थिलियावहाय नै नैबेनो नै नाइजेलद्र'नि हाबा मिलिटा टेम्पोल नैबेयानो हाबसिगोन जों दा एन्ट्रि जासिगोन माथो भाइ लाजिदों नामा एसे हाबबाय जों दा हाबबाय सिङाव हाबसिगोन नैबेयावनो नै थांसिगोन वाव रिजयसनि बाइकलै बे जेन रिजयसनि नै रिजयसनि बाइक गैया औ दे आदै नायजेल फिसा आदै हाबायाव मोनफैबाय नै गाइसमोन बेनो मोजाङैनो साजायदोंलै बाइक दोनलायबावबाय नै रिजयसनि बाइकलै बे साजायबाय नै सार गोजोनथों दा बर' राइडारनि लिरनांलै इयो सरि हेपि निउ इयार ब्र' जागासिनो आसोलफ्रा लोगोफ्रा गोथाव दा आसोल खयथासोर मावनांबाय नोंसोरनिया आंथ' लोगो मोनफैयासैलै लोगोनि हाबावलाय माथो ने मावनांगौ जानो थांलाय फैलाय खननैखासो दे जादो
हिन्जाव गोदानखौहाय दा गिर्जानिफ्राय लाना फैबाय नै मेहेरा डेन्जार मोसाबोगासिनो नै मेहेरखौ डेन्जार लानानै मोसानाया मेहेरा माबादि मोसादों नै मेहेरनि मोसानायखौ नायदो नै डेन्जार मोसाखायो मेहेरा गला हाबाय माथो डेन्जार डेन्जार मोसाबाय मेहेरा Second over dog. Nấu hậu nè. Nấu hậu ấy. मैया माखासे लोगोफोरा फैग्रोदोंमोन नालाय आङो नैबेयाव टेनावसो उन्दुखोना दोनदों बे साफोर हरसे मावना खादों ना नोंसोरो ने हरसे फासथायावदि टेन खालामना उन्दुबाय जों उन्दुबाय ओमफ्राय ने उफाय गैया सासे दंमोन नै उन्दुफिननायसै ना दसे फासथासिम औ आरामा हाजोबो जोंथ' दा जाखाया ओंखामखौहाय सारिथासोआव जागोन जों औ माने आलासिफोर बिराद फैयो रेस्ट लानायसै टेनाव औ दसे रेस्ट लानायसै उन्दुनायसै दसे बेवहाय दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जानोसै बाय बाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामदो